हेल' लोगोफोर दिनै नै देवबारनि आं मैगं बारियाव गसंना दं नाथाय दा मैगङा जाथ'वाखै रज'बाय थादो थांनाय 5 तारिखआवनो गायदोंमोन मार्च दाननि दिनै 19 तारिख जाबाय दिनै 14 दिन जाबाय 14 दिनावहा ओंखारगासिनो दं लासै लासै जिंखा भेन्डी केरेला थाइसुमै ओंखारबाय बिसोरो लासै लासै बे मिथियाबो जाबाय लोगोफोर आरो जाबाय थादो लासै लासै रज'गासिनो दं दिनै आरो अखा मोनदों दाखालि सानसे अखा मोनबाय नै आरो जाना जोंना दिनै मैगं होरो खिथिना हो जान माला मोजां जागोन माथो दावदै होननानै सङो नै सिबख्रां हख्रां बेफोरखौ दिनै फुङावनो हा सा होबाय बे बिबारनि माबाहा दिनै नै बिदिनो सिबखांनानै नै अर सर खावनाबो होबाय खामबाय थादो अखाबो फायबाय थादो दिनैनि आंनि ब्लगा एसेयावनो जाबाय देवबारनि नैया बेबो आंनि फिसा नै उसुंदा गार्डेन बुंजागोन बेखौ ना जान नै बिबाराबो गारदो उसुंदा गार्डेनाव दाखालि बहा अखा फायै सिगाङाव बेखौ दानजोबना होनायमोन गुरि गुरियावनो नै दा मोजांसो बिबार बारदो एकदम गोदोर गोदोर बारदो नै समायना गुलाबनि बिबार नै केरेलायाबो बेवहाय एकदम जादो मोजां जाबाय नै बेफोर सब 20 दिन हमना ला 20 दिनाव जादो बे 20 दिननि बे बिफां बे 20 दिनाव बेसेबां गोजौ जाबाय नै बे फानलु फिरिंगिनि रज'गासिनो दङ आरो फानलु गिदिरबो दं मिक्स दं आरो नैबेफोरनि काटा मस्लाबो रज'गासिनो गायगाना 20 दिनाव जादों बे मटर टाइम पासनि थाखाय बेयाव नै भिन्डि जागासिनो दं जावबाय थादो लासै लासै नै जोंनि उसुंदाया अखा फायबाय आरो जनोसै नै बेनिफ्रायनो दिखिबाय थासिगोन आं नै बिखौ बख'नो हागोन मा बुस्थु हाबगोन बाय बाय लोगोफोर दिनै एसेयावनो दिनैसै गोजोन्थों।